नि गेजेरावबो हिन्जाव थाखानानैनो गुबुनजों लाइन मारिनाय हिन्जावखौ हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय ओमफ्राय बे सासे हिन्जावखौनो दिनैसिमाव सोरबा ओंखाम बोथिसे मोजां जाहोनो हायाखै मोजां न'आव फुथुनो हायाखै सोरबा मोजां जि जोम गानहोनो हायाखै সম্পৰ্ক থকালৈকে কোনেও লিভ ইন ৰিলেশ্যনশ্বিপতো থাকিব নোৱাৰিব অধ্যক্ষ মহোদয় মহিলাগৰাকীৰো দুগৰাকী স্বামী হ'ব নোৱাৰে আৰু पुरुषगराकीरो दुगराकी पत्नी हब नुवारे आरो आङो मोनसे निउस होलांसै आरोखि ना नोंथांमोननि सेराव माने जोंहा दा मोनसे आयेना बिराद गोख्रों खालामनानै दं आरोखि ना जोंहा हाबा जाखानाय हौवा आरो हिन्जावफोरनि सायाव बे आयेना बिराद बरिया खालामनानै होबाय आरोखि दा मोनसे गोदान आयेन जादों इउसिसि नि थ्रुयै बे आयेना फैगोन आरोखि ना दा नोंथांमोननो आं बे भिडिअखौ होलांगासिनो दङ जेखि जाया बिनि सिगां आं फंनैसो खोथा नोंथांमोनजों सावरायनो बा नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोखि दै लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांदो ओमफ्राय राइटखौ राइट नोंथांमोना कमेन्टजों हरदो जायाबा जाया हरबानो जाबाय आं दा बेखौसो बुंनो सानदों आरोखि ना जोंनि गेजेरावबो माने सोरबाया फिसाय थाखानानैबो सानै साथाम हौवाफोरजों लाइन मारिनानै रिलेशनशिप थानाय हरथाम हरब्रै मास मोनसे मोननै बिदि गोदाव सोराव थाहैग्रा दङ आरोखि ना ओमफ्राय जोंनि हौवाफोरनि गेजेरावबो हिन्जाव थाखानानैनो गुबुनजों लाइन मारिनाय हिन्जावखौ हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय ओमफ्राय बे सासे हिन्जावखौनो दिनैसिमाव सोरबा ओंखाम बोथिसे मोजां जाहोनो हायाखै मोजां न'आव फुथुनो हायाखै सोरबा मोजां जि जोम गानहोनो हायाखै आरोखि ना दा बिसोरबायदि मानसियानो सानै साथाम हिन्जाव लायो सानै साथाम रिलेशनशिपआव थायो आरोखि ना दा बिसोरबायदिनि थाखाय बिराद मोजां बे आयेना दै लोगोफोर माने भिडिअनि सायाव मोजां मोनो नोंथांमोना आरोखि ना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो आंनि थाखायब्लाथ' बिराद मोजां आयेनानो फैबाय आरोखि ना बे आयेनजोंनो गोबां मानसिफ्रा हमथाजानायखौ मोनसिगोन गोबां मानसिया कन्ट्रल जानो हासिगौ आरोखि मानो होननानै बुङोबा जाय मानसिया फाल्तु मानसि दङ सासेजों थोआ सानैजों थोआ बेफोरबायदि डाबल माबा रिलेशनशिपआव गोदाव सोराव थाग्रा मानसिफ्रा एबार गनाय नंला आरोखि साबधान जाखादो आरोखि बैबायदि मानसिया बैबायदि फाल्तुफोर मानसिया साबधान जाखादो एबार जेलाव थांनो थाखाय मानो होननानै बुङोबा आयेना पास जाबाय आरो बे आयेनानो सोलिलांबाय थासिगोन आरोखि दा आं भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय महिलागराकीरो दुगराकी स्वामी हब नुवारे आरो पुरुषगराकीरो दुगराकी पत्नी हब नुवारे आरो कोनो जीवित संगी अर्थात एगराकी विवाहित पुरुषे বিয়া কৰোৱাটো বাদ দিয়ক লিভ ইন ৰিলেশ্যনশ্বিপতো থাকিব নোৱাৰিব তেওঁৰ পত্নী জীয়াই থকা অৱস্থা অধ্যক্ষ মহোদয় কিমান ই অকল আপোনালোকে কেতিয়াও নাভাবিব যে দিস ইজ এগেইনষ্ট ইছলাম আমাৰ বহুত হিন্দু পুৰুষ আছে যোনে বিয়া কৰাই ঘৰত পত্নী আছে কিন্তু আকৌ বেলেগৰ লগত লিভ ইন ৰিলেশ্যনশ্বিপত আছে ই অকল এই ইউসিসি ইসলামৰ বিৰুদ্ধে নহয় ইয়াৰ হিন্দু ধৰ্মৰ আপোনালোকে ঠিকে কৈছে যে বহুগামী মুছলমানতো আছে হিন্দুতো আছে আমিতো কোৱা নাই যে বহুগামীতা অকল মুছলমানত আছে হিন্দুৰ নাই আমি কৈছো জোৰে থাকক সেইটোৱে বেয়া হিন্দুৰো বেয়া মুছলমানৰো বেয়া আমি কতো কোৱা নাই যে বহুগামীতাটো অকল মুছলমানে প্ৰেক্টিছ কৰে মোৰ হাততো সদায় দিনত মাহত দুগৰাকী তিনিগৰাকী চৰকাৰী বিষয়া কৰ্মচাৰী ঘৈণীয়েকে আহি মোক লগ পায় যে মোৰ স্বামীয়ে আৰু এগৰাকীক বিয়া কৰাল আৰু তেওঁলোক হিন্দুৱে হয় মেক্সিমাম মই কাকো বদনাম দিব খোজা নাই ইয়াত কতো লিখাই নাই যে অকল ইছলামত বহুগামিতা আছে বুলি আমি আপোনালোকৰ লগত এগ্ৰি কৰো যে পলিগেমি ইজ প্ৰেক্টিস লিগেলি ইলিগেলিটি in both Hindu, Muslim